Hello, Khulumbai, boikhwbw. Karena bekar makam ya, dan kuring ikan es krim lo kayak gitu, ya jadi berapa ini jadi komen telah, ikan es dapur teman makan deh. Muzang, isi muzang, pate iman menoni isi bayi, isi muzang telah misalnya mana, karena lagu tiba lagu apa masih kau kenal. Nah itu lagu pun no, start kelam siang kan? Oh, ini kan sini. Terima baik aja baik, nah iman punya aja iman punya lo kamu kenal. Ah, sama ini kamu lama ini yang Oh, itu lah. Ay, ikut di mana? Sorona tuh. Lemon maker. Saning मानसि नांगौ बेखौ लगायनो थाखाय आं दा हारसिं मा खालामनो आरो लोगोफोर लकडाउनाव एसे उदैखौ हेपि लाखिनो थाखाय नाजादो Mana sudah? mana माबा सिगांनि खान्था न दाइनि सान्था जेमान हायो खान्था खालामनो नाजानि नाखौ खम जागोन इयो आंबो खानाया बरबो जानानै दङ बाय बंलाथ' बोनाय थांखागोनलै प्रफेसनेल नङा नालाय थ' बेनिखायनो टेनसन लानाङा माया गैले बहुद दोङो टेनसन लानानै जोब्बा लाना फैलायगोन ना Kiriman gila lagi baru sosial langsung anda सब दोङो टेनसन लानानै अरे यार लाना फैगोन ना गैयाबा उसका टेंशन मेरा है तुम्हारा नहीं ठीक है ना मोजां फोरान खानायखौ दिना माबायदि जोबखो खम खोनो मोनदिया बेबायदि फेमिलिनो टाइम होनांगौ आरो खांबाय खेबसे सुनानै फाराम खांबाय नै दा मा खालामो दा आयरन मारिनि दा स्ट्रेट खालामो नै माबाया क्रिमा एसे बुरजा होनांगौ आरो क्रिम लगायनांगौ क्रिमा खम जाबाय क्रिमा एसे खम जाबाय क्रिमा खम जाबाय आंनि खानाया बुरजा जाबाय दखान बन्द मोना दा दखान बन्द नङाबा लायब्रबनांगौ फाननिबा फानना लानो जायो नै खालामोना खानाया आंनिया नै नैसिनि दोङो ना खिन्थु माबाया नैसिनिल' दोङोमोन मात्र मा नैसिनिल' बिलाय बेखौ स्ट्रेट खालामखांनानै ओमफ्राय आरो मोनसे क्रिम लगायनो दंबाय ना येस बेनि उनाव नोंनिया फुल एन्ड फाइनाल हमना ला आरो सादोबा स्ट्रेट खालामनाया जाजोबखाबाय नै दा मा फुयो स्मुथ निउट्रेलाइजार क्रिम बेखौ स्ट्रेट खालामखांनायनि उनाव लागायनाय थाङो बे मा खानायखौ निउट्रेलाइज खालामो आरो स्मुथ खालामो थ' बेखौबो एप्रक्स 15 मिनिट या 30 मिनिट लाखिनांगौ बेनि उनाव हेयार वाश खालामनांगौ थ' फाइनेलि हेयार वाश खालामनायनि उनाव जाबाय नाला बुरैया दा एसे सम थागोन थ' लोगोफोर बुरैया खानाय सुखांबाय थ' खानाय सुखांनायनि उनावबो खेबसे लाइटलि स्ट्रेट खालामफिननांगौ आरो थ' बास आइ एम नट प्रफेशनेल थेवबो एसे बास बुरैखौ हेल्प खालामबाय आरो बुरैया बहुत दिननिफ्राय स्ट्रेट खालामनो थाखाय बुंबाय थायोमोन ना बेनि थाखाय माबायदि नांदो लोगोफोर कमेन्ट खालामबानो जाबाय आरो मोजांबाबो गाज्रिबाबो लोगोफोर दाबो जाला रोंखाबाय आङो आरो बेसेबां टाइम नांगोन फाइनाल एबार कैसा लगा बोलो मोजाङानो जादों खामखाम जोब्बाय सेस खामखामानो सिगांसो खामखामनो गोसो फैदोंमोन आं गथाय नै इथिंलाय मानो हमदों आरोलाय आंथ' दा नोंनि खानायखौ अननानैसो बोरै लाखै बिउटि पार्लारबाबो एसे स्पिडाव नों बोजागोन साजासे फैसायाबो बासिलांबाय बोग्राया बेसेबां फैसा चार्ज लागौमोन बिदि नों दा दखना बाय सला बाय जि बायनो गोसो बाय आरो नोंनि
खुगाखौ गाल्ल' खालामबानो जायाना इतना भी बुरा नहीं है क्या पैसा बाल था क्या तुम्हारा इतना भी बुरा नहीं है बोला आरो खानाया जुदि खामना नायो इखिनि थामारबाथ' मोजाङानो मानो थायाखै फुरा दिन थागोन इयो माने जिमानालासे नोंनि खानाया थायो इमानालासे इयो स्ट्रेटैनो थागोन हल लाइफनि कारणे गोदान गरायनिफ्राय ओंखारफिनबा बिसे खेंख्रा जायो टेनसन गैला बहुत दिन थागोन आरो हामा जाबा आं दोङो ना बाराया मानो टेनसन लादों उसके लिए बेफिक्र रहो मेरे यार